लाइमोन हान्जाया जोङो मोनसे प्रेसमेट हिसाबै जोङो होनो सानदों। दा बे हिसाबै जोङो जोंनि थांनाय 2020निफ्रायनो मोनसे इउपिपिएल गभर्नमेन्टआ 5 बोसोर जोंनो जेबो होनो हायाखै सरकार सालायदोंब्लाबो। दा बे हिसाबै थांनाय एमपि इलेक्सनावबो इउपिपिएलनिफ्राय एमपि जालायनो थांदोंब्लाबो बिथाङा जोंनि सा ओनसोलाव खेबसेबो दावबायहैयाखै। बे हिसाबै जोङो नैबे दानि बिधान सभा इलेक्सनाव जोङो जोंनि लुबैनाय जेनाखि बिजाथि बे बिजाथि हिसाबै जोङो श्रीमती शिवली महिलारी मेडामखौ जोङो बिजाथि हिसाबै जों लुबैदों लाइमोन हिसाबै। आरो जोंनि थाखाय बिथाङा बेखिनि गावनि रोंगौथि बा गुन गोनां गावनि माबाखौ लानानै बिथाङा जोंनि थाखाय मोजां खामानि मावनानै होलांगोन आं बेखौ आसा खालामदों। दा गोदो जा मेडाम प्रमिला रानी ब्रह्मआबो मावा नङा मावलांदोंमोन। बिथाङा दा बैसो जाबाय। बे हिसाबै बिथांनिफ्राय बिथाङा दा जिरायथ'नानै दिनै नैबे जोंनि श्रीमती शिवली महिलारी बिथांखौनो जोङो माने जोंनि लाइमोननिफ्राय जों बिजाथि लुबैदोंमोन आरो। दा जों लाइमोन हिसाबै जोङो बिथांखौ जोङो मदद होगोन आरो बिथांनो जोङो जोंनि जेनाखि खामानिखौ मावलांगोन बे हिसाबै जों बेखौ मदद होनाय जागोन आरो। दा जों दा गासै जारबारि ओनसोलनि बा ओनसोलनि ओरै सा ओनसोलाव सिगाङाव गभर्नमेन्ट सालायदोंब्लाबो माखासे खेथ्रआव जोङो बाराद्राय डेभेलपखौ जों नुबोआखैमोन। दा नैबे हिसाबै दानि गभर्नमेन्ट गोदान बा जों बिपिएफ गभर्नमेन्टआ फैफिननानै मोजां खामानि मावलांगोन आं बेखौ आसा खालामबाय। दा बे हिसाबै जों बेखौनो लुबैयो माने मेडामा माने बिजाथि जोंनो बिजाथि नांगौ आरो मेडामखौ। दा बे हिसाबै जों हांख्रायदों आरो। लरेन्सआथ' इउपिपिएलनि जानानै दारायगोनब्लाबो बिथाङा जोंनि सा ओनसोलाव जेबो खामानि मावाखै आरो बिथाङा जोंखौ सिनाया आरो बे सा ओनसोलनि जेबो खामानिखौ जों मावनायखौ जों नुवा आरो बियो सा ओनसोल साइडनिफ्रायबो बिथाङा बहर मोना आरो जोंनि क'क्राझार जिल्ला बिपिएफ हान्जायाबो बिथांखौ रावबो मोजां मोना होननानै आं सानो आरो जोंनि मेडामानो बिजाथि मोनोब्ला बिथाङानो देरहागोन बे खोथा। नोंथांमोननि जाहारबारि ओनसोलनिफ्राय बेसेबांसो मददगिरिफ्रा शिवली महिलारीखौ अनसायनो होगोन? दाथ' बुहुदानो लोब बिपिएफ आरो शिवली मेडामजों बयबो सापर्ट होगोन आं बेखौ नुयो आरो जों गिदिंनानै मिथिगौ। आङो बिथांनि थाखाय बुहुद खामानिबो मावलांगोन आरो बिथाङा देरहागोना खाथां आरो जेराव बिपिएफनि जानानै बयबो जानजि खाफ्रानानैसो दङ। दा बे हिसाबै जों मेडामखौ लुबैदों आरो। जौगाथायनि खामानियाथ' सिगाङाव इउपिपिएल गभर्नमेन्टआ जेबो मावखायाखै। दा जाखिनि सिगाङाव बिपिएफ गभर्नमेन्ट समाव जोंनि मेन लामाया जादोंमोनब्लाबो माखासे आद्रा दङ। मथा मथि 70% मावनांगौ दंबावो। दा बिथांमोनहा जेन'बा जुदि गभर्नमेन्टआव फैनाय हिसाबै मावफुंगोनखौ आं आसा खालामो आरो मावलांगोन बिथाङा बे हिसाबै आरोना। बिथांनो एकदमबारे सापर्टिं खालामगोन आरो जों बिथांखौनो देरहाहोगोन आरो बिथाङा 100% बिथाङा देरहागोनखौ जों मिथियो। बे बिपिएफनिफ्राय सानै बिजाथि जिहेतु सिगांनि मन्त्रि। आदसा दा बे प्रमिला रानी मेडाम बिथाङाबो बिजाथिखौ लुबैदों बे नंगौ आरो जोंनि श्रीमती शिवली मेडामाबो जों बिजाथिखौ जोंनिफ्राय लुबैदों। दा मोननैनि फारागाव दा हाइकमान्डआ अर्डार होयोब्ला माने होनांगोन होननानै जोंनि लाइमोननिफ्राय शिवली मेडामखौनो जोङो बिजाथिखौ लुबैनाया बेनो आरो दा हाइकमान्ड हिसाबै जों हाइकमान्डखौ खावलायगोन माने जोंनिफ्राय लाइमोन हान्जा हिसाबै जोङो माने इउथ हिसाबै जोङो
मेडामखौ बैसो गोनां आरो बैसोआ दंबावो बेहा बांसिन हिसाबै माने दासो यां जाफुनाय हिसाबै बिथाङा जोंनि खामानिखौ हाजासे आरो थोजासेयै मावलांनो हागोनखौ आं आसा खालामदों आरो।